मेगन सायो आरोखि सेंग्राफ्रा दानिया खारनबो दं मेगन सानायनि तारमाने दानि जुगाथ' मेटेरियलिस्टिक जाबाय लाक्जारियास जाबाय माने देलाय मांग्रा माने जाबाय आरोखि दा ओंखायनो खमसे खम जोंनि जा यं जेनेरेशन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिसोरनि साननायफ्रा मा खमसे खम आंनियाव गंसे आइफन थानायमोनब्ला ओरै सानो आरोखि आरोबाव दानफ्रोमबो बिउटि पार्लाराव थांग्रा 5000सो फैसा हरग्रा थानायमोनब्ला दाना बेफोर जिनिसखौथ' बै सेंग्राफ्रा गावबा गावनि बयफ्रेन्डफ्रा होनो हायाना आइफनखौ बहानिफ्राय होनो गावनियानो बिफाखौ दमहोना लानायसो बिब'आ दा बेफोरखौ सोर होनो हायो जों बायदि एसे बोराय दबे राजु नार्जारिमोन बायदि हिनजाव गोनां गारि मटर थाखा फैसा गोनांफ्रा आरोखि बै राजु नार्जारि सासेखौबो होनदों आङो दा ओंखायनो जोंखौ हिनजाव गोनांबाबो सिख्लाफ्रा माने गोसोथोयो आरो दा बेखौनो सेंग्राफ्रा बिराद मेगन सायो दा बेखौनो लानानै आङो दोंसे खन्थाइ लिरदोंमोन खन्थाइ जादोंना जायाखै आंबो मिथिया दा खन्थाइनि नामा मेगन सादों आसोलफ्रा जेसेबांखि गाबज्रिया मानो आंखौ आबौ आयं आदै होनना आंनि गोसो मोन्दांथियासो बुंगोन आं बेसेबां बोराय आंनि देहा सोलेरासो बुंगोन आंनि बैसो मेगन सादों आसोलफ्रा नुनायाव हिरो पकेटाव जिरो आल्ट्रा मडार्न जुगनि माया जेजों फानफ्रे जानाय सोरगिनि अफिसरिखौ फुजा होनो सेंग्राफोरनियाव गोहो गैया गैया नोंसोरा सनानि फिनजारि बिसोरखौ जोबथेनानै दोननो गोदान मुगानि उदां गोसोनि अनसुलि सिखोला जालि फारागथि गैया अननाय थिनायाव बोराय सेंग्रानि आंनि गोसो खंख्लायाव थानाय बिदै रमान्सनि फसरब्लानो ओंखारो नांगौ मानि मोजां मोनो बेखायनो आंखौ फाग्लि बायदि होबोदों आंबो बिनाय मानि खोमानि गन्थंनि गोदोनानि जेरावखि थाङा मानो केस मानि बेखायनो आंखौ बुङो बियो मायहनि एवार एलवेज जबानि बबे एंगेलजोंथो नायनानै बुङो नोंसोर आंखौ आबौ आबौ जायफोरा बुंदों बिसोर गासिबो सेंग्रा मोनलाजोब मेगन सादों आसोलफ्रा खन्थाइ जादोंना बियो खन्थाइयाबोथ' जोब्बाय होमबा आंना हाबाफारियाबो जोब्बाय आरोखि दहाय बुंदों लेक्सार होनांगोनलै आं मा लेक्सार होनो दा बेवहाय जेसेबांखिनि फरायसाफोर दं बिसोर गासिबो मिथिउर गोजा मोजां गाज्रि साननो हनो बुजिनो रोंनाय गोजा माखौ मावोब्ला मोजां जागोन माखौ बुङोब्ला गाज्रि जागोन गासिखौबो मिथिखाजोबो दा जियानो जा नोंथांमोनखौ नुनानै आङो बै समखौसो गोसोखांदों आरोखि दा समखौ खोन्थाब्ला नोंसोर आंखौ बोराय होनलायगोन 1994 आव कलेज फरायजेनब्ला बै समखौ गोसोखांदों नोंसोरखौ नुनानै खिन्थु बै सम आरो दानि समजों गोबां फाराग दङ बै मबाइल फननि खोथाखौथ' जों खुनु दिन सिमाङावबो साननोनो हायामोन मिथिफेरानोमोन आरोखि मबाइल फन बाइक बायदि